लोगोफोर UPPL आरो BPF बे मोननै पार्टीनि गेजेरावथ' ब्रेकआप जाबाय बिबायदिसो आं नांदोंमोन नाथाय बिसोरनि जि गोरोबलायनाय बेनि जि दिरुं बे दिरुङा दासिम जवाखै माने दाबो नांनानै दङ नाथाय मोजाङै बेयो टाइट जायाखै दासिम सावरायनाया सोलिबाय थादों जा इलेक्सन मोनसे फैबाय दंना सिरियेल इलेक्सनाथ' फैगासिनो आसामाव बै इलेक्सननि थाखायसो गेजेराव एसे आनफर्चुनेट जाथाया जादों स' बेबादि इनफरमेसनफोरखौ होदों राजु नार्जारिया सोर नोंथांमोनहा बुंनो गोनांथि गैया राजु नार्जारिया नेहाथारि UPPL नि नोंथांमोना बयबो मिथिगौ स' बिथाङा जा इनफरमेसन होदों ससियेल मिडियानि थ्रुयैनो जा एबा मिडियाफोरनि थ्रुयैनो जा बिथाङा बुंदों जे दासिम बे सावरायनाया सोलिबाय थादों गोबां सावरायनाया जालांबाय गोबां सावरायलांबाय आरो बे सावरायनायफोरा अरायबो पजिटिभ दिगाव थांदों बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों BPF आरो UPPL खौ अरायबो जोंनि बर' सुबुंफ्रा ज' जाजानायखौ लुबैदों आरो बे बाथ्रायाथ' 100% रोखा मोननै पार्टिया लोगो नांनानै मार्च जानानै मोनसेल' जायोबाथ' बे जोंनि हारिनि थाखायनो जोबोर मोजां जागोन अरायनि थाखाय मोजां जागोन बेखौथ' बयबो लुबैयो नाथाय बे बेसेबां बास्तब बिथांमोना एलायन्स महराव थायोबाबो बेयो जोंनि हारिनि थाखाय जोबोर मोजां जागोन होननानै आं सानो आरो बिथाङा राजु नार्जारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों बे जाहैबाय मा UPPL बिथांमोना जेबो कन्डिशन लाखियाखै सावरायनायाव जेबो कन्डिशनखौनो लाखियाखै सोरखौबा लानांगौ गारनांगौ बेबायदि जेबो कन्डिशन लाखियाखै आमुखौ लानांगौ आमुगा जानांगौ ओरै जानांगौ आमुगा ओरै मोननांगौ BPF ओरै मोननांगौ UPPL ओरै मोननांगौ ओरै जेबो कन्डिशन लाखियाखै बेबायदि बिथाङा बुंदों बिनिखायनो बिथाङा मोनसे आसा खालामदों BPF आबो जेन जेबो बेबायदि कन्डिशन लाखिया कन्डिशन क्रिएट खालामा बेबायदि बाथ्राया जाहैबाय बै जि इलेक्सन फैबाय दं बे इलेक्सननि थाखाय एसे सावरायनाया माने बेले बेजे जादों खोमा आं बेबायदि बुंगोन बिथांनि इंगिता बेबायदि जुदि मोननैबो हानजाया ज' जायोबाथ' बे जोंनि हारिनि थाखाय जोबोर मोजां गुड निउज बिथाङा बुंदों बे सावरायनाया सोलिलांबाय थागोन BPF आरो UPPL नि गेजेराव ज' जानो थाखाय सावरायनाया फिउचारावबो सोलिलांबाय थागोन जानांगौ बे इलेक्सनाव बेयो पसिबल जायाबो जानो हागौ बिथांनि इंगित बादिबा जि इलेक्सन फैबाय दं 2025 मायथाइ 2026 मायथाइ आसामाव इलेक्सन फैगासिनो दङ 2025 मायथाइयावथ' जोंनि काउन्सिलाव फैगासिनो दङ आरो 2026 मायथाइ आसामाव फैगासिनो दङ विधान सभा इलेक्सन फैगासिनो दङ स' बेबादि बिथिङाव जानांगौ बेवहाय पसिबल नङाबाबो बेखौ फिउचारालागि लाना थांनायनि बिथाङा मोनसे इंगित होदों डेट मिन्स फिउचाराव BPF आरो UPPL आ ज' जानो हागौ दासिम बे सावरायनाया सोलिबाय थादों आरो बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदों जे BPF आबो आसाबादि UPPL आबो गोबां आसाबादि आरो BPF आ जुदि आसाबादि नङामोनबा बिथांमोना बे सावरायनायाव एसेबां गोबाव बाहागो लानाय नङामोन मानोना दासिम गोबां सावरायलांबाय होनना बुंदों बिथाङा बै सावरायनाय रिजाल्टफोरा सब पजिटिभ होननानै बुंदों गासैबो पजिटिभ दिगाव थांगासिनो दं होनना बुंदों डेट मिन्स मा जोंनि बर' हारिनि थाखाय खौसे जानायनि इउनाइट जानायनि मोनसे बोथोरा सफैबाय नामा बेबायदि खौसे जायोबा जानांगौ जोंनि BTC आव बा BTR आव मोनसेल' ओनसोलारि पार्टी थागोन BPF बा UPPL लोगो नांनानै अब्ला जोंनि जि भट बेंक बे भट बेंकआ थारैनो बबेबा मोनसे पार्टील' थायोबा बेयो पावारफुल जागोन आरो बेवहाय जोङो मा जागोन मोनसे फेक्टर हिसाबै नुजाथिनो हागोन जोंनि आसामाव नाथाय बेयो बहुत बुंनायाव इजि नाथाय मावनाया बे पसिबल नङा बेनि थाखाय गोबां बोसोर 50 60 100 इयार्सबो नांलांनो हागौ बेबायदि नोंथांमोनाथ' बयबो मिथिगौ बबेबा मोनसे मुवाखौ बानायनाया बहुत इजि नाथाय बै मुवाया जुदि बबेबा बिथिङाव जुदि गाज्रि जायोबा बेखौ डेस्ट्रय खालामनाया बहुत माने साननो गोनां जायो बेखौ डेस्ट्रय खालामनानै बहु डिसपज खालामगोन बेखौबो साननो गोनां जायो थिग बेबायदियानो जादों जोंनि हारिनियाबो जियानो जाया मानो राजु नार्जारि बिथां आरो रोनगोरा नार्जारि MP बिथाङा जायफोर बाथ्राखौ बुंदों जोंनि बे BPF आरो UPPL नि बाथ्राखौ लानानै बे थारैनो जोबोर पजिटिभ इयुनावबो जुदि सावरायनाय जाबाय थायोबा सानसे नङा सानसे इउनाइट जानो हागोन बिदिब्ला लोगोफोर बिथाङा बे गुड निउसखौ होनानै बेखौनो फोरमायनो नाजादों BPF आरो UPPL नि गेजेराव ब्रेकआपआ जायाखै केमिस्ट्रियाथ' दाबो सोलिबायानो थादों आरो बै केमिस्ट्रिया नाथाय मास्ट बि मजबुत जानांगोन मजबुत जायाखै स्ट्रं जायाखै एसे नांग्लानानै दं आरो नांज्रिदनानै दं आरो माने एसे माने लोबोरबोर जाना दं गुरै जाना दं लोरबां जाना दं स्ट्रं जायाखै आरो इलेक्सन फैनायखाय जानो हागौ माने बाथ्राफोरा एसे सोलाय सोल' डाइभार्ट जानायखौ नुनो मोन्दों जोङो खारन फैगोन इलेक्सनाव जिहेतु हारसिंसो गेलेखागोन नालाय बेबायदि बिथिङाव माने दा सावरायनाया जेबो ओंथि गैया बेनिखायनो जानो हागौ बिथांमोना सावरायनायखौ एसेबां गुरुत्व होआखैबो जानो हागौ सोरबा बेबायदि जों साननानै लानो हायो हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बुंखादोंमोन ना जे ओरैहाय सावरायदों नाथाय ओरैहाय माने बदनाम खालामबाय थादों BPF खौ डेट मिन्स जानो हागौ बे इलेक्सनाव ज' जायाबाबो नेक्स्ट उननि समफोराव खौसे जानो हागौ बे मोननै हानजाया
अब्लाथ' जोबोर मोजां गुड निउस जागोन थारैनो बिदिब्ला ज' जामारसिगोन नोंथांमोना मा सानो फिउचाराव बे मोननै पार्टिया ज' जामारगोन ना आं सानो थारैनो ज' जागोन ज' जायाबाबो माबा मोनसे मिथिंगाया जिबायदि जोंखौ बुङो बेबायदि थांनानै जोंनि हारिनि माबा मोनसे लाब गोनाङै जानोबो हागौ आं साननानै लादों आसाबादि